मासि गिखब्रा नोंलाय जेस माथो सलथायावनो खामहां खामाहां माबायदि खालामबाय थाखो नोंलाय बे फाग्ला लावदुंखौ दिनै नक्साखौनो बेलथाय होनांगौ मोजां सावनांगौ साला सुवादखौ बे साला बिराद डेन्जार जाथारबायलै बियो नै थाख्लाय सावना होगासिनो खोमा फांथेयाबो गावनो हायालै आङो बेनिखायनो खोमा फांथेग्रोनांगोन आङो होमबासो सावनो हागोन बेखौ साला सुवाद आं गोसथोनायखौ साला बे बरबाद खालामनानै होदोंना बेयो साला सुवादखौ दिनै गावफ्रुजोबनांगौ बेखौ सालाखौ माबार गावदोलै गुमै जेम्स हमनोनो हाथारला आङो मासि गिलिरब्रा बे फाग्लायालाय मा जायो मानसियाथ' टाउननिथ' बिराद गोथाव जायो बिनिखायनो जोबोद गिलिरथार हमनो हाला एसे थाब गावफ्रुना होदोलै साला सुवादखौ आच्छा बे लावदुम फाग्लाया जलगबगमनो खम नङालै बियो आच्छा मा होननानै बियो मालाय रिंनि जालायखानायखौ लाना खारनांगौलै बियो बे साला जेम्सआसो लांनो गोनांथारमोन साला सुवादा मा होननानै खावना लाग्ला थांखो नों मा हिसाबै गावनो गावफ्लंथारदोलै बेखौ जेम्स मा खालामनाय जाखोलै सालथे जेम्स नोंलाय आंखौ मा सब समायावबो बेबायदि हेंथाल' होबाय थायोब्रा आरो मायाव गावनांगौ मायाव गावनो नागिरखोलै नोंलाय बे बमखौलाय आंखौ हगारदोलै थाख्लाय मानो बेबायदि बोफ्रावना लाबाय थाखोब्रा नोंलाय देद'लै माबार जेम्स मानसिया हां लानो हाथारला एसे थाबनो गावफ्रुना होदोलै सालाखौ आच्छा जेम्स भाई बे साला लावदुमा बमा बारुनि गोहोआव गिदोंना गिमाराखैब्रा साला सुवादा माबा उत्तरसो होफिनबाय थादों बेखौ साला बे हाफ पेन्ट सिङाव सोनानै गावमारबासो जासिन बायदि मोनबाय साला सुवादा बिराद दमसो देखायबावदोंलै बियो साला सुवाद लावदुम साला आंनि गेमस्रिखौ लाना थांनानै दाय गैया होनबा बेयाव जागोन नामा नोंखौ दिनै नैबे बमाजोंनो उराय होगोन आङो साला आंदि बे गेमस्रिनि थाखाय बेसे टेनसनाव दंबाय थायो नोंलाय मा मिथिनोलै लावदुम